माय चैनल नोंथांमोन गासैखौबो आंनि चैनलाव बरायबाय दिनै जाहैबाय शुक्रबार 20 आगस्ट जों दा मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय अखाबो हादों थांनो हागोन ना हालाथाय जायखिजाया नायनोसै टाइमाबो जाहैबाय दा बेसेबांथाय 12:00 जाबाय नामाथाय अखाखौ गारगौबा नेनानैनो 12:00नि बारा जालांदों जों थांनाया एक्चुअली जोङो सकियाव थांगासिनो सखि होनोब्ला फ्रायानो मिथिखायो बे जादों मोनसे पिकनिक स्पट दिरिं दैमानि दलंनि अबस्थाखौ नायदो नोंथांमोना बिराद रिस्कि आंथ' सालायनो हानाय नंखायामोन बे दलंआव सकिनि गेटखौ नुहुरबायानो दा जों हाबनोसै सकियाव मा जाखो जों थाङाखै सकियाव फैनाया सकियाव हाबनोनो मोनासै बै गेटआव थानाय मानसिया बुंदों कि 15 आगस्टनिफ्रायनो सकियाव हाबनो होआखै होननानै बेखायनो जों दा सकियाव थाङाबालासिनो जामगुरि होननाय मोनसे जायगायाव फैफिनबाय बेबो सकिनि खाथियानो सकिनि एसे साइडजों थांनांगौ बेखिनि जायगाखौ ओरैबायदि मोजां नांदोंना थाबाय थाथावथाव जामगुरि होननाय जायगायाव सफैमारबाय भिउखौ नायदो नोंथांमोना एसे फट' पस्ट होनाय एक्टिं रावबो हाखाया
दा थांफिननोसै थांनायनि सिगां मम' एसे जालांनोसै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो